मोसौआनो मानो दाबो न'आव फैयासै? अबेबाव थांखो? गोमाबायसो नामा मोसौआनो? बे जोसायाबो अबाव थांनो बियो? बे सासे फाग्ला गथ'आ न'आवनो थाला। खालि बेरायनाय सानफा हरफा खालि लोगोफोरजोंल'। न'नि मोसौ नायनांगौ ना मा नायनांगौ एसेबो बिसार गैला बिजों। बिफायाबो अबाव थांलायखो? नै बिफा, बिफा, नै बिफा, नै जोंहा मोसौआ गोमालायबायनो। दाबो फैयासै मोसौआनो नै गोमालायबाय बियो, अबावबा गोमाथारबाय बियो। दाख्लैसो गोमानायावबो जेनथेन मोनलायबाय नागिर आरो अबाव थांलायखो बिफायाबो? मा जाबावनांगौ गोमाबा? दानि जुगाव ओरैनोबा सिखाव ओंखारसोदो। दाख्लैबो रामोनदा लानिखौ माथाम खावखादोनो हरसेयावनो। हा माथो जालायखो बिमा? नै बिफा, जोंहानि मोसौआनो गैलायला, सोरबासो खावना लांलायबाय खोना। हा बोरैथो खादों फालाय? बे आं बाबा जोसाखौ मोजाङै खानो होखादोंमोन। माथो मोजाङै खादो होनदोंमोन बेलाय? माबायदि खाखो? फालथुथार गथ'आनो। मोनगोनसो र' बियो आंजों गोमादोबा। गोमानो माने मोसौआनो खानाय जायगायाव गैखाला, गोमाखाबाय बियो। गोमायाबालाय अबाव थांनांगौ खानाय जायगानिफ्रायलाय? नों नायदोंमोन नामा बिमा? औ, नायदोंमोन आङो दानिसो। र' साला बे बेथाया फैथोल' न'आव। ओरैबायदि मानजिगोन आं बिखौ। साला खदाय मोसौखौनो मोजाङै खाया बियो। इमान होनलांबाय आङो थांनो गोनाङाव, मोजाङै खा। खामाराखिसै बियो। अबाव बेरायना थादों दाबो फैयाखै बियो। साला खालि लोगो बेरायनाय। खालि बाइक नांगौ, बाइकआव गाखोना बेरायनाय, सिख्लाफोर नायनाय। खोनादोसो र' आं माबा माबि। सामब्रा सिलायगारगोन आंनिया बाराबा। दोन नोंनियाबो फिसाखौल' रायबाय थानाय खालि। थां नागिरहैदो मोसौआ माम्बार, बोरैबा गोमाबा दिगदार जाथारगोन। सोरनावबा दंबायबायो खोमा, सिखावफोरा मोनबाथ' फानहैगोनसो बे। र' नागिरहैनि आं बिमा, सिन्था खालामना मोनगोन। मा नांगौ नोंसोरनो? जोंनो दावदै रुनाय लाबो, दैबा दखानि बाबु। औ दे, जागोन बिदिब्लालाय। दे नोंसोर रायलायबाय थाथ', आं रुबाय थानि दावदैखौ। गुदुं होफिनसै नोंसोरनो ना मा होनो? औलै दखानि बाबु, जों गुदुंखौसो जाखायोना, जोबोर गोथाव जायो गुदुंनो। हा, दावदै रुनाया। टेव दावदै रुनाय टेव। थां दखानि बाबु, रुइदो थां। औ दे बिदिब्लालाय। ओइ बथल मास्टार, आं हले बे सिख्लाखौ फसायखाथारबाय दे। नामा मामोन ओमफ्राय बेना? जाम्बाया जोसा फाग्ला। दाख्लै नों फेसबुकाव नुवासै बिनि नामखौ? फावगालि। बावगारलाय लांदोलै, माथाफ्रानो थिग नंला नालाय। दानिया मालदार जाबाय नालाय, बेफोरखौ सानबाय थानो सोलाबा नालाय, बेलेग खम दं नालाय, बेलेग साननायावनो बावगारलांलाय लाङो। जायखिजाया नों देन्जार फटायदो खिन्थु। मानिनांलै बाबुनिखौ देन्जार फटायखाबायलै आसला जोंनिया जोसा मोदोमफुलायनाय देन्जार फटायखादों आसला। देन्जार देखायखादों माथोलाय। बा देन्जार मालदार सानखाबाय नोंखौ आसोल। बा मोनखाबाय नोङो। गैला खारग'ला बियो, फैखासिगोन नोंसोरनो। रावबो मोनला बेखौ नोंनि अनगा। नोंखौनो फसायखाबाय बियो। फसायाबाबो जायखिजाया फैसा दं नालाय, फैसा थाबानो जायोलै सिख्लाफोरनिया। माथो सानदों नोंलाय? आं होनायखौ लादोंना लादों नुवाखै? फटाय जाबायानो जाम्बा। बेसे देन्जार आंबो। आगौलै नोंबो फाग्ला जोबोद देन्जार फटायखायो माथो सिख्लाफोरखौलाय। आन्दायनोसो रोंबायलै, रोंगोलै नोंबो। अबेनिफ्राय रोंना फैनाय? मास्टार डिग्रिसो लाना फैदों नामा? सिख्ला फटायनायाव देन्जार नोंबो आसोल। बिदिनो सिखायना नांगौब्रा आसोल, नोङाबालाय बोरै जानो? देनां आंबो नोंनि हाबायाव बिदिनो नों फटायलायबा बिदिनो आंबो सिखायना होलायगोन ना, आरो नोंनि हाबायाव आं खामानि मावगोन ना। जेसे फैसा नांगौ आंनियाव बिबानो जाबाय नोङो। नै गुरलाब गुथाब दं आंनियाव, गुरलाब गुथाब। बा जोसा अबेनिफ्राय मोनसिगौब्रा इमान फैसाखौलाय? बा आंनो होनांगोन दे हले, जाथाराबा जेनेबा नों लांबा, मिथिबाय? आंनोबो हले 5,000सो नांगोनलै। बा 15,000 आयु अबेनिफ्राय मोनदोंब्रा? आंनो माथो
1,000खौनो थाना मानासो मोनलै माथो मोननो नागिरथारा 1,000खौनो बेसेबा गोबाव बिथाबसो मोनो नोंहालाय माथो बाव बिफानिफ्राय बिगानो मोनलै आसला मालाय माहाजोना थोद फाग्ला बे बिनाय नामा आं हारसिं खामायनोसो दानिया खामायो आङो नोंबायदि आं ओरैनो थाबाय थाङो नामा जाम्बा जोंबायदि खामायग्रा जानांगौब्रा जोंबायदि थिखादार जानांगौ थिखादार जोंनो ओंखार बोरमा बेसे फैसा नांगौ नोंलाय गुरलाब गुरथाब मोनगोन फैसानि टेनसन गैया जोंनियाव मिथिबाय होद जोसा आंखौ लाफादोब्रा नोंसिनि इन्डास्ट्रियाव आंबो नोंसिनि इन्डास्ट्रियाव आंबो नोंसिनि माबा थिखा मावफानोसैब्रा थिखादार जानोसै थिखादार जायो हले सेक्रेट दै जोंनिया रावनोबो खोन्थानो मोना मिथिबाय जायोलै आं खोन्थाखाय माथो आं बिदियाव एक्सपार्टसो दे खामानिखौल' खोन्थादो नै बुरबेक बेयाव रायज्लायजाया होनदोंना सिक्रेट माखो होनदो बुरबेक बुजिया नामा नोङो अह सरिलै जोसा सरि दे आं उनाव खोन्थाबानो जासिगोन दे आंबो बेयाव राजिलै ओरैनो थाबाय थाबा जालालै सिख्ला फरायनांगौना एसे रां बुरलाब बुरथाब खामायनांगौ थौदो थांसै बथल मास्टार लोंहैसै अब्बा बेयावथ' लोंग्रा मोनखाया थौदो मोजाङै आस्ते जेनेबा बिमाया लोंनाय बायदि नुनाङा मिथिबाय लोङाबा दामजागोनलै सयतनोबो खानोबो दामजागोन एकदम खोमा साफ्रे जानाय नङा मोजाङै था गोलैलाबायबा हले सेस दामजाथारगोन जों बारा हालालै जोसा बोरैबा गोलैबा मा जानांगौ जाखो मानो न'आव लाबोखो नोङो लोंनाया अपाद्राय जाबाय आंनिया दहायो जाबावगोन नालै दिनैलाय हे प्रभु र' कन्ट्रल खालाम जाम्बालाय आइखौ लिंहरनि आं आइखौ लिंहरनानै आरामसे उन्दुना थानोसैब्रा जोंहा औ जागोन दे कन्ट्रल खालामसै आयै अबाव थांदो हे प्रभु गैयाबा हामगौमोनलै नै अबाव थांनाय दासो एमान मोनानानै फैयो मानसिया अबाव थांनाय नोङो ओमफ्राय नै मोसौ नागिरहैबाय थादों मोसौ गोमादो नागिरहैफानो हायामोन नोङो मा मानसियालाय आरो खेंख्राखा औलै आयै स्टाइलब्रा स्टाइल बे जाबाय नोंसाला जोसानि स्टाइल जाम्बिलाय मा मिथिथारा नोंलाय मा मोसौ गोमालायखो आयै दहाय मोसौखौ माबायदि खाना गालांनाय नोंलाय नोमफाया माथो मोजाङै खानो होदोंमोननो मोसौखौ मोजाङै खानांगौ नोंसो खादोंमोन मोसौखौ दा गोमानानै मोनाबा नोमफाजो दोखो दामजागोन नोङो आंथ' हमथानोबो हानाय नङाहाय हमथाखायाबा आं हे प्रभु खर'सो गिदिंनो हमबायलै माथो हाबागोन नालाय बोरै जाखो थै खानायावलाय आंनिलाय मा दाय होनबालाय माथो आंखौलाय खानो होयोब्रा आंलाय खानो होनो नालाय खाहैदों दोस्लायहैदों आं थांबाथ' मोसौआनो गोमायाखैमोन माथो मोसौआनो दंमोन एथ' गाराम गोरा खादों आङो फानब्रै खानानै एमान खेबब्रै फाननानै खादों आङो आयु गथ'आ गोलैबाय हनै आयु मानो गोलैलाबायखो फालाय आयु ए बुरबका साला सेसलै आंखौ दामजासिगोनलै बि दिनै उथिबाबो उथि मा जाखो मानो गोलैलाबायखो मोजांथा बाबु मोजांथा गोलैबावगोन थौ न'आव थौदो थौ बाबु थौ उन्दुना थाहैदो आरामनो थैबायलै सुवादा साला गोलैना सेस हमजाबाय आं खस्थ' मोनबायलां सामब्रामखौ लाबोफायाबानो जागौमोनलै थैबाय जायखिजाया जुमाय लोंनायखौ हमजाबा बेखौ नङा र' मोसौ खावनायखौ हमजायाबानो जागोन आं सिखावनि बेयावनो दं मोसौ गोमादों होनबाय थादों अबाव लोंसोना फैनाय नोंखौ साला दानो सोबबानानै दानिफ्रायनो जुमाय लोंग्रा जादों नोंसोरो बाफ्रे गोलै गुलायनाय है आयै आयाबोदि आंथ' लोङाखैना बिसो लोंदों बि लोंदों नालाय गोलैदोंब्रा आंथ' लोङाखै नालाय गोलैयाखैना नुवाखै आं दाबो एमान सिदायै लोंबाय थायो नुवाखै लोङाखैबा मानो आथिं फारसेजों गसंबाय थाखो बेयावलाय गोलैयाखै आंनो गोलैबाय गथ'आ उथि मानो इमान लोंसोना लायो नोंखौ दानो एकदम मानसिखौनो
है आयै फैयाखै आं दसे उन्दुनायालाय बेयाव थान्दानो बाहेराव इमान गरमाव न'आव उन्दुयो नामा बाहेरावनो उन्दुनोसैब्रा दालाय लाइनबो गैखाया खोनादा सब बानानै होनफ्लादोंना इयाव नोङो थौ मामबार न'आव थौ